Hey guys, खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ'सआव बयखौबो बरायनाय स' लोगोफोर जियानो जादों फाग्ला बेबायदिनो जायो सोरबा थ' गाइस जियानो जादोंला जोङो एसे आसोल गान खनग्राखौ लाबोनाय जाबाय आंनि चेनेलाव आसोलखौ बरायना हरनाय जाहैबाय थ' जियानो जादोंला लोगोफोरजों दा माथो बेसे गोबाव खालामनो जों एसे लागायनोसै दिनै आसा दा जागायसै गानखौ जागायसै र' थ' गाइस दिनै आसा दा खालाम काल' फिल'नि नुगोननि आसा गैया एसे दिनै गान बानसै एकदमबारे मजायानो आलदाखा गाननि मजायानो आलदा नङाबा माथो थ' गाइस आंखौथ' हिप हप बायदिसो नुयोदां बिदिब्ला भिडिअ'सखौ सुरु खालामनोसै लाजिनानै दा दे न' सिङावसो एरखैगोन आं नायलाय जोंना दलबो दङ गाइस खोनादोंना नुवाखैबा नै रेडि खालामसै एकदमबारे दला This is dol tapla Gep guys. Iya ada last tuh लोगोफोरजों भिडिअ'सखौ बानायनो सानबाय दिनै काल' फिल' गैया दे गाइस नोंथांमोना भिडिअ'सखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम थ' बिदिब्ला जों भिडिअ'सखौ जागायनोसै दे रेडि माबा बुंनो सानदों नामा बुंथ'ला दे गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो नागारबायब्ला गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला गोसो थोनायाबो गैलाब्ला मोजां मोननायाबो नागारबायब्ला गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला फाग्ला बादि मोजां मोनब्लाबो गारोब्ला बिदिखौ सोर सहायनो हानो थैनो बादि मोजां मोननायखौ नागारोब्ला बिदिखौ सोर बोरा जानो गोसोआथ' गोसो आंना मानिखाया बिखायाथ' बिखा आंना बावखाथारा बिदिखौ सोर बावनो हानो गोसो थोनायाबो गोरोब्ला मोजां मोननायाबो नागारबायब्ला गोदान गोसो थोफिननानै मा जाबावनो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला आंनो हाबाब बे जुगाव रावखौबो नांला थ' एसेनोसै फाग्लालै नोङो गाइस खोनानो मोनदों थ' bye bye enjoy this song everybody subscribe now and like and share oh my god आप लोग को इसका चैनल है इसका चैनल का नाम है दाहर वर्मा और आप लोग भी जाके देख सकता है उसका चैनल तो वीडियो तो ऐसा ही जब ऐसा ही कर दिया हम दोनों क्योंकि ज़्यादातर हम लोग भी नहीं आता है इसलिए नॉर्मल कर दिया कुछ वगैरह कुछ भी नहीं है गाने वाले कुछ चीज नहीं है हमारे पास तो ऐसा ही वीडियो उसका like and share this song guys bye bye